गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनै बेल' नङा, दिनैनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो थाखाय सासे कमेन्टार बिथाङा आंनो कमेन्ट हरनानै दिनैनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो थाखाय आंखौ थुलुंगा हरदों। तो गिबियावनो अब्ला आङो बे समाव जाय बिथाङा दिनैनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो आंनो कमेन्ट हरदों बा थुलुंगा हरदों, अब्ला बिथांखौ गिबियावनो नोंथांमोननो आङो सिनायथि होनो सानग्रोबाय। तो अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो सिनायथि होनि। बिथांनि नामानो जाहैबाय मिथिंगा नार्जारी। अब्ला बे समाव बिथां मिथिंगा नार्जारीखौ आं स्पेशली दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आङो वेलकाम खालामदों आरो बिथांखौ आङो थैंक इउ जासिहरदों। मानोना बिथाङा आंनियाव गोबावसैमोन बे कमेन्टखौ हरनानै दोननाया। आरो बिथाङा सासे इउथ प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै खामानि मावो। बिथांनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां आरो बिथांनि गामिया जाहैबाय देबादाङि। तो अब्ला बे समाव अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां मिथिंगा नार्जारीया आंनो मा कमेन्ट हरदों गुसुं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोग्रोनि। बोसोन बिजाब 5 बालाबनि 18 बा बोसोन बिजाब 5 बालाबनि 15 सिरि, बोसोन बिजाब 2 बालाबनि 17 सिरि, बे बाइबेल भार्सनि सायाव आयदा खालामनानै मेसेज लाबोहारा। बे आयदानि सायाव मेसेज मोननो लुबैदों आंनि गोसोआ। लाबोयोब्ला इसोरा लोगोसे थानानै सहाय खालामथों। आरजजों नेनानै थाबाय आदा। गड ब्लेस इउ ब्रादार। तो खोनाबायना? तो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जे बिथां मिथिंगा नार्जारीया आंनो माबादि कमेन्ट हरदों आरो मानि सायावहाय बे बोसोनखौ लाबोनो थाखाय, दिनैनि मेसेजखौ लाबोनो थाखाय आंखौ थुलुंगा बा रिक्वेस्ट खालामहरदों। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांनि जे बाइबेल सिरिफोर हरनाय, बे सिरिफोरखौ फरायनानै आरो बे सिरिफोरनि बाथ्राखौ लानानै बे मेसेजनि सायावनो आंबो दिनैनि गाहाम बाथ्राखौ मोनसे बे टपिक आं खालामबाय आरो बे टपिकनि नामखौनो आं दिनै बेखौनो दोनबाय। तो बेनो जाहैबाय गावनि हिन्जावजोंल' गोजोनै था। गावनि हिन्जावजोंनो गोजोनै था। बी हैप्पी only with your wife। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, तो अब्ला बे समाव नायगिरि साफ्रोमखौ फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिं थिहरबावबाय। अब्ला फैदो जोङो सोलोंनानै लानि बे बाइबेल सिरिफ्रा जोंखौ मा फोरोंनो नागिरदों आरो जोंजों बे बाइबेल सिरिफ्रा बा दिनैनि गाहाम बाथ्राया मा खोथा बुंनो नागिरदों, जों गोथौ जोङो मोनदांनि देहेन खालामो। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि मुगाया इनायनो दुखुनांथाव। नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? बे बाथ्राखौ आं गिबियावनो बुंनानै दोनग्रोखाबाय। दिनै जों साफ्रोमबो जायफ्रा हाबा खालामबाय बा हिन्जाव गोनांफोर, जों बयबो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर, गाव गावनि हिन्जावजोंल', गाव गावनि अनजालि बिसिफोरजोंल' जोङो मा गोजोननो नांगौ आरो जों दिनै गोजोनै थानो नांगौ। बाइबेला दिनै बेखौसो दिनै जोंनो फोरोंनो नागिरदों। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा जायफोर हिन्जाव गोनांफोर, जायफोर हाबा खालामबाय, जे हिन्जावखौ जों हाबा खालामदों, बे हिन्जावजोंल' जोङो गोजोनै थानो नांगौ आरो खुसियै जों बे हिन्जावजों जोङो थानो नांगौ। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय दिनैनि मुगायावहाय गोबां मानसिफ्रा हाबानि कयेक मासनि उनाव बा हाबानि कयेक बोसोरल' गावनि हिन्जावफोरजों बा गावनि हाबा खालामनाय हिन्जावजों गोजोन खुसियै दिनै थानायखौ नुनो मोनसै। माखासे समनि थाखायल'
कयेक मासनि गेजेरावनो गोजोन गैयै कयेक बोसोरनि गेजेरावनो गावनि हिनजावजों गोजोनै थायै गोजोन गैयै बा कयेक बोसोरल' थानायफोरखौ दिनै नुनो मोनसै इनायनो दुखुनांथाव इनायनो लाजिथाव दिनैनि बे मुगायाव ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा नोंथांमोना मिथिगौ ना आङो बे भिडिअनि गेजेरजों जायफोर हौवाफोर माने हाबा खालामनाय हिनजाव हाबा खालामनाय हौवाफोरजोंल' दिनैनि गाहाम बाथ्राखौ आं स्पेसियेलि आङो मा शेयार खालामनो सानदों बा बिनि सायावल' दिनैनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै लाबोनो सानदों स्पेसियेलि हौवा मानसिफोरनि थाखायल' आरो फिसाय मानसिफोरनि थाखायल' अब्ला अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि मुगायाव सोरबा सोरबा फिसायफ्रा सोरबा सोरबा हौवाफ्रा गावनि हिनजावजों गोजोन खुसिखौनो थाला अर्थात गावनि हिनजावजों गोजोनला माने गावनि हिनजावजों एसेबो बेहा गोजोननाय गैला दिनै बेबायदिखौ नुनो मोनसै इनायनो दुखुनि बाथ्रा ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै ख्रिस्टियानफोर जाबाय दिनै जोंनि ख्रिस्टियान हौवाफोरा दिनै गोबांथार दिनै जोङो बेबायदि जानायखौ नुनो मोनगासिनो दङ जोंनि ख्रिस्टियान हौवाफोरखौ माने हिनजाव गोनां हौवाफोरखौ जोंनि ख्रिस्टियान फिसाय जानायफोरखौहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव आरो दिनै बेल' नङा दिनैनि बे मुगायाव जोंनि बेबायदि ख्रिस्टियान हौवाफ्रा दिनै बेबायदि जाबाय जे गुबुननि हिनजावखौसो साबसिन नुबाय गुबुननि हिनजावखौसो गावनि हिनजावनिफ्राय ओरैबायदि समायना रमायनासिन दिनै नुबाय आरो दिनै बेल' नङा गुबुननि हिनजावजोंसो बिथांमोना दिनै गोजोनसै बिराद लाजिथाव ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा गुबुननि हिनजावनि मोनथिबायना दै लुना होनायजोंसो बिथांमोना गांगासै बिथांमोना गुबुननि हिनजावनि दै लुनानै होनायखौसो दिनै गोथाव मोनसै गावनि हिनजावनि दै लुनानै होनाय गेलाससे दैखौबो बिथांमोना दिनै गोथाव मोनला गांगाला गुबुननि हिनजावफोरनि दै लुनानै होनायखौसो बिथांमोना गोथाव मोनसै आरो गांगासै इनायनो दुखुनांथाव तो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा ख्रिस्टियान हौवाफोर नोंथांमोनजों बे बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो शेयार खालामदों आरो गोथार बाइबेलनिफ्राय बे गाहाम बाथ्राखौनो आं दिनै लानानै फैदों नोंथांमोना मिथिगौ ना नोंथांमोननि मेगनफोरखौ जेब्ला गुबुन फारसेजों फिदिंनानै बे घटनानि सायाव बे जाथायनि सायाव जेब्ला जोङो नाहरगोन अब्ला जों गोबांथार जोंनि ख्रिस्टियान हौवाफोर हिनजाव थाखानाय हौवाफोरखौ जों दिनै बेबायदि नुनो मोनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव नाथाय बे खामानिफ्रा बेबायदि खामानिफ्रा बेबायदि आखलफ्रा जाय ख्रिस्टियान हौवाफोरनियाव जाय ख्रिस्टियान फिसायफोरनियाव बेबायदि खामानिफोर जागासिनो दङ बेबायदि दिनैसिम आखलफोर दिनै दंगासिनो दङ ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथाङा बेखौ मोजाङै मिथिगौ ना नोंथांखौ बिराद गिदिर खैफोदाव दिनै दैदेनलांगासिनो दङ नोंथांनि जे बेबहार नोंथांनि जे आखल आरो बेल' नङा नोंथांखौ बिराद गिथाव बाथाव नोरगाव दिनै बे खामानिफ्रा बे आखलफ्रा दिनै दैदेनलांगासिनो दङ नोंथाङा बेखौ मोनदांदोंना मोनदाङाखै नोंथाङा बेनि सायाव सिरि मोनदोंना मोनाखै ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा ख्रिस्टियान हौवाफोर बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाथ्राफोरनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियान हौवाफोरजों आं दिनै बेखौनो शेयार खालामदों इनायनो दुखुनांथाव दिनैनि मुगायाव जोंनि ख्रिस्टियान हौवाफ्रा एखे ख्रिस्टियान हौवाफ्रा दिनै इसोरनि बाथ्राखौ मानिला गावनि हिनजावजों गोजोनला बिथांमोना गुबुननि हिनजावजोंसो गोजोनसै गुबुननि हिनजावखौसो गावनि हिनजावनिफ्राय दिनै साबसिन नुसै जेब्ला सेंग्रा सिख्लामोन बे समाव गावनि हिनजावा गावनि गोसो थोनाय हिनजावा गुबुननिफ्राय बुहुमावनो साबसिनमोन नाथाय जेब्ला हाबा जाखाङो हाबा जाखांनायनि उनाव सोरबा गाज्रि हिनजावनि अननायाव गोग्लैनानै गावनि हिनजावखौ ओरैबायदि दिनै गाज्रि नुग्रा दिनै बेबायदि जाबाय गोजोनला बिथांमोना ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखायनो बेखौ जों मिथिनाया गाहाम जोंनि ख्रिस्टियान हौवाफ्रा बेबायदियाव सोरबा जुदि गोग्लैनानै दङब्ला नोंथांखौ नोंथांनि बेबायदि आखला बे खामानिया गिथाव बाथाव नोरगाव दिनै दैदेनलांगासिनो दङ अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर
बेबादि खामानिफ्रा बेबादि आखलफ्रा इसोरनि आयेनखौ दिनै सिफायो आरो नोंथांमोना मिथिगौना इसोरनि आयेनखौ सिफायनायानो गिदिर मोनसे पाप अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरनि आयेनखौ सिफायनायानो बिराद गिदिर पाप आरो पापा जुदि रायोब्ला थैनायखौ सारियो होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बुंदों मिथिगौना पापा जुदि रालाङो अब्ला थैनायखौ सारियो होननानै बुंदों नोंथांनि पापा नोंथांनि बे आखला जुदि रालाङो जोबनायाव नोंथाङा नो एक्सकिउज नो कनसिडारेशन यू मास्ट डाई यू हैव टू डाई नोंथाङा थैनो नांगोन नोंथाङा दिनै लाजिनांनो नांगोन नोंथाङा दिनै मान सन्मान सेस नस्थ' दिनै जाजोबगोन आरो समनि गेजेराव नोंथाङा गावखौ हमथानानै लायाब्ला गावखौनो सुइसाइड दिनै खालामनानैबो लागोन आरो इसोरनियाव बेबायदि हौवाफ्रा दिनै जायगा गैया आरो बोरबो गैया ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखायनो इसोरा जे हिन्जावखौ दिनै नोंनो होबाय बेखायनो जे हिन्जावखौ इसोरा जुलि लानो नोंनो होबाय बा नों जे हिन्जावजों नोङो जुलि जाबाय हाबा जाबाय बेजोंल'नो जों दिनै नोंथाङा दिनै गोजोननो नांगौ आरो गोजोनै थानो नांगौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंनि हिन्जावजोंल' नोंथाङा गोजोनै थानो नांगौ अब्लासो नोंथांनि रायजो जानायनि सायाव नोंनि खामानि मावनायफोरनि सायाव इसोरनि बोर आशीर्बादा दिनै थागोन अब्लासो जों बेबायदि जाब्लासो जोंनि सायाव इसोरनि बोरा थागोन ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो सानसेखालि नोंथांमोना मिथिगौना आदमा बुंदों जेब्ला इसोरा आदमखौ सोरजिदोंमोन अब्ला इसोरा आदमखौ हारसिङै थानायखौ उदायै बा गावनो इसोरा दिनै मोजां मोनाखैमोन अब्ला बे समाव आदमनि खामिहारानिफ्राय खामिहारा गंसे बख'नानै दिनै आदमखौ गोजोन होग्रा आदमनो सहाय होग्रा सासे हिन्जाव दिनै दानानै होफैदों बेनि नामानो जाहैबाय हवा अब्ला बे समाव आदमा बे हिन्जावखौ बेबायदि बुंनानै दिनै नाजावदों इसोरनिफ्राय बेनो आंनि बेगेंनि बेगें बेनो आंनि मोदोमनि मोदोम अनजाग्रा ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा बिदा फंबायफोर बा जोंनि जिसु ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा हौवाफोर बिसायफोर जोंबो जोंनि हिन्जावफोरखौ नोंथाङा नोंनि हिन्जावखौ दिनै बेबायदि नाजावनो नांगोन साननानै लानो नांगोन बेनो आंनि बेगेंनि बेगें बेनो आंनि मोदोमनि मोदोम अब्लासो इसोरा दिनै खुसि जागोन जों दिनै बेबायदि गनायनानै लानो नांगोन नाथाय बेनि जायगायाव गुबुन हिन्जावखौसो गनायोब्ला नोंथांनि सायाव गिदिर इसोरनि खैफोद दिनै बियो दङ अब्ला फैदो बे समाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि अब्ला बे बाइबेल सिरिखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 5 बालाबनि 8 सिरि Proverbs chapter 5 verse 18 आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव नों गावनि जोहोलाव बैसोआव हाबा खालामनानै लानाय हिन्जावजोंनो खुसि जानानै थादो खोनाबायना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जेब्ला जोङो हाबा खालामाखैमोन सेंग्रामोन बे सेंग्रा बैसोनि हाबा खालामनानै लानाय हिन्जावजोंनो जोंखौ मा खुसि जानानै जोंखौ मा थाजानो दिनै बाइबेला जोंखौ लुबैदों आरो फोरबोनि गाहाम बाथ्राया दिनै जोंखौ बुंदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो दिनै बेबायदि खुसि जानानै थानो नांगोन आदम बादि बेनो that means बे हिन्जावानो आंनि बेगेंनि बेगें बेनो आंनि मोदोमनि मोदोम होननानै जे हिन्जावखौ जों सेंग्रा बैसोआव हाबा खालामबाय बे हिन्जावखौ जों दिनै बेबायदि गनायनानै नाजावनानै बा खुसि जानानै जों दिनै थानो नांगोन आरो लानो नांगोन ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जुदि सेंग्रा बैसोआव हाबा खालामनाय हिन्जावजों गोजोनै खुसियै थायाखैब्ला आरो जायफोर दाबो थायाखै नोंथांमोना
इसोरनि आयेनखौ सिफायबाय आरो इसोरनि आयेनखौ सिफायनायानो बिराद गिदिर पाप आरो पापा रालांब्ला थैनायखौ सारिगोन नोंथाङा गनाय नङा जोङो गनाय नङा बेबादि पापाव गोग्लैनानै दङब्ला थैथारनो नांगोन ख्रिस्ट'नियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो गोथार बाइबेला बुंदों जोलाव बैसोआव जे हिनजावखौ जों हाबा खालामबाय बेजोंल' मा गोजोनै थानो थाखाय जोंखौ खावलायबाय अब्ला बे समाव नोंथांमोननो आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 5 बालाबनि 15 सिरि Proverbs chapter 5 verse 15 बेयाव बेबायदि बुंबावदों नों गावनि बिहिनि थाखाय फोथायजाग्रा जा बेजोंल' अनज्लाय खनसेबाव नों गावनि बिहिनि थाखाय फोथायजाग्रा जा बेजोंल' अनज्लाय खोनाबायना हौवाफोरखौ बुंदों स्पेशली ख्रिस्टियान हौवाफोरखौ बुंदों ख्रिस्टियान फिसायफोरखौ बुंदों बे बाइबेल सिरिया मा बुंदों मिथिबायना नों गावनि हिनजावनि थाखाय गावनि बिसिनि थाखायल' फोथायजाग्रा जा आरो मा होननानै बुंदों बेजोंल' अनज्लाय We must faithful for our wife ख्रिस्टियान अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर We must faithful for our beloved wife जों गावनि अनजानाय बिसिफोरजों जों दिनै फोथायजाग्रा आरो बेजों जोङो फोथायजाग्रा दिनै जोङो जानो नांगौ जोंनि खामानि दामानि जोंनि जेखि लाइफ स्टाइलफ्रा जों जेरावखि थाङा जों जेखि मावा जों सोरखौबा जुदि जों लोगो मोनब्लाबो जोंनि लाइफ जार्नियाव जोङो गावनि हिनजावजों जों दिनै मा फोथायजाग्रा दिनै जानो नांगौ नोंथाङा गावनि हिनजावनि थाखाय फोथायजाग्रा दिनै जानो नांगौ आरो नोंथाङा दिनै गावनि हिनजावजोंल' अनज्लायनो नांगौ not other wives गुबुन सिख्लाफोरजों नङा गुबुन हिनजावफोरजों अनज्लायनो थाखाय नोंखौ बाइबेला एलाउ खालामाखै जोंखौ एलाउ होआखै गुबुन हिनजावफोरजों अनज्लायनो गुबुन सिख्ला हिनजावफोरजों दिनै अनज्लायनो थाखाय ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा बुंदों बेजोंल' अनज्लाय बेजोंल' फोथायजाग्रा जा ख्रिस्टियान हौवाफोरखौ दिनै बुंदों जुदि बे आयेनखौ सिफायोब्ला नोंथाङा गेदेर इसोरनि जेंगा पाप मावबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे जेंगा पाप मावनाया नोंखौ गिथाव बाथाव खैफोदाव दैदेनलांगासिनो दङ बेखौ दिनै जों मिथिथारनो नांगोन दा जोबनायाव आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आङो खोनासंहोनो गोसो जाबावबाय थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 2 बालाबनि 19 सिरि Proverbs chapter 2 verse 17 आं फरायनि जिसुनि मुङै बिसाय नागारग्रा आरो हाबानि समाव समाय लानायखौ बावगारग्रा गाज्रि हिनजावफोरनिफ्राय नों गावखौ हमथानो हागोन मा होननानै बुंदों बोसोन बिजाब 2 बालाबनि 19 सिरियाव जे बिसाय नागारग्रा बेबायदि हिनजावफोर दिनै गोबां दङ बुहुमाव आरो हाबानि समाव समाय लानायखौ बावगारग्रा मिथिबायना दिनै बेबायदि हिनजावफोर दिनै बुहुमाव एभेलेबेल दङ नोंनि आगानफ्रोमावबो दिनै दङ नोंनि उन सिगां दिनै दङ बेबायदि हिनजावफ्रा मा गाज्रि हिनजावफोरनिफ्राय नों गावखौ हमथानो हागोन माब्ला जुदि सासे नोङो ख्रिस्टियान हौवा जानानै जुदि नोङो सासे ख्रिस्टियान बिसाय जानानै नों जुदि गावनि हिनजावजोंल' जों जुदि गोजोनै थायोब्ला गावनि हिनजावजोंल' जों जुदि फोथायजाग्रा जायोब्ला गावनि हिनजावजोंल' जों गोजोन खुसि जुदि जोङो थायोब्ला अब्लासो बेफोरबायदि गाज्रि हिनजाव फिसाय नागारग्रा हाबानि समाव समाय लानायखौ बावगारग्रा बेबायदि हिनजावफोरनिफ्राय अब्लासो जों गावखौ दिनै मा हमथानो हागोन गावखौ बासायनो हागोन बेबायदि हिनजावनिफ्राय जुदि बा नोंथाङा जुदि गावनि हिनजावजों गोजोन खुसि थायाखैब्ला बेबायदि मा हाबानि समाय लानायखौ बावगारग्रा फिसाय नागारग्रा बेबायदि हिनजावजों नोंथाङा गोग्लैहैगोन आरो नोंथाङा गिथाव बाथाव नरकनि लामायाव नोंथाङा दिनै थांगोन ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आरो मिथिंगा नार्जारिनि जे बाइबेल सिरिफोर हरनाय
बे बाइबेल सिरिफोरजों खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरदों आरो जोबनायाव अनज्लायग्रा जोंनि ख्रिस्टियान हौवाफोरखौ अनज्लायग्रा जोंनि ख्रिस्टियान बिसायफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायबोदों पार्सनेलि आंनिफ्राय जों जुदि बेबायदि अबस्थायाव बेबायदि समस्यायाव बेबायदि आनजाद निदानाव टेम्पटेसनाव जों जुदि गोग्लैनानै दङब्ला दानो दिनैनिफ्रायनो जोङो गिदिंफिननो नांथारगोन we must turn back from this wicked behavior बेबायदि गाज्रि आखल आखुनिफ्राय जोङो गिदिंफिनदिनि फै जों गावनि हिन्जावजों जों गोजोन खुसियै जोङो थानि गावनि हिन्जावजोंल' जोङो गोजोनै थानि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' गाज्रि हिन्जावफ्रा जोंखौ आनजादाव खोख्लैनो हाया जेन' गाज्रि हिन्जावफ्रा जोंखौ गिथाव बाथाव खैफोदाव जेन' जोंखौ दैदेनलांनो हाया आरो नोरगाव जेन' जोङो थांनाङा थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय